खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली जों दिनै मोननैसो निउसाव नुनो मोनदों बियो जाथाया जाहैबाय नैबे अदालगुरिनि थ' दा जों दाखालि साननैसोनि सिगाङावहाय बिटिसि सेक्रेटारि गेटआवहाय एटम गावलायबाय थानाय नुदों आं बुंलायनांगौ दरखार गैया बावहाय मानि थाखाय खुसि जादोंमोन आरो मानि थाखाय जों दिनै बर'फ्रा रंजादोंमोन आरो जों मा मोनबोदोंमोन होननानै बुंदों आरो दा जों मा खोनानो मोनदों बे रावखौ जों अकल जों बर'निल' राव नङा बे रावा नन ट्राइबेल ना जायफ्रा दिनै दखान होनानै जाग्रा जायफ्रा दिनै मारवारि बिहारि बाङालि ना बै बुस्थुखौ दिनै आं नोंथांमोननो फोरमायनो बा खोन्थानो थांगासिनो दङ बे जाथाया दिनै मानो थाखाय बिसोर बे बाथ्राखौ बुंदों नङा होमबा मानो थाखाय जोंनो दरं डिस्ट्रिक्टखौ थांनो नाङामोन जों मानो अदालगुरियाव थानांगौमोन ना ओमफ्राय लोगोसे बिक्रम दैमारि बिथाङा जों बिटिआर मोनबाय जों मोजां आपग्रेडसिनसो जानांगौमोन मानो बेखिनि बाथ्राखौ बुंदों आं मा बाथ्रा बुंदों बेखौ गासैबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा ना फ्रायानो मोनथिदों जानांगौ आं मानो थाखाय बेखिनि बाथ्राखौ जों गासैबो समाव एनि टाइम माबा मोनसे मोनबानो जों बम गावनांगौ खुसि जानांगौ ना बे नङा बे देरसिन जानो हाया जायखिजाया खामानिखौ मावनो थाङोब्ला सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ बेफोरखौ लाद्लाया लाफानो बेफोरखौ हमनानै लाया लाफानो पलिटिक्सखौ जों खना फारसे दान्दिसे बा जों सप्ता खनसेनि थाखाय पलिटिक्सखौ जोङो साइड फारसे दोनथ'नानैब्लाबो बा जायफोर जों माहारियारि आफादफोर दङ जों दान्दिसे समब्लाबो जों गावजों गाव सोंखारिलाया लाफानो बुंलाया लाफानो ना मा खालामनांगौ जोङो मोनसे जायगायाव जों सोरबा भलान्टियार फर्सनो जोंनिया गोबां आफाद जोंनि बर'नि गेजेराव गोबां फिसा दल संगठन दं बेफोरबायदिजों जोङो ज' सावरायलायनानै माबा मोनसे जों मोजां खामानि मावनो थाङोब्ला साबसिन जागौमोन होननानै आं सानो नाथाय दा दिनैहाय बावहाय क्रेडिटखौ बयबो पलिटिशियानफोरा लानो लुबैयो आं दिनै बर'नि पलिटिशियानफोरखौ आं मालाबा मिनिनो ओंखारोबो ओमफ्राय बर'नि पलिटिशियानफ्रा ओरैबायदि अनलि गावनि गाद्दिखौल' लुबैग्रा एक नाम्बार जेबो गैया हारिया मा जादों हारिया माबे अलखदाव मा खहा जादों जों बर' जाथि हिसाबै एज ए हारि हिसाबै जोंहा मा बेसेबां गिदिर खहा जानो थांगासिनो दं जों बेखौ नाया आं लुबैयो अनलि मा गाद्दिखौल' ना बेखौल' लुबैयो सोरबा सासेयानो होन सोरबा सासेयानो होन बिबो ना गासैबो बियो मोनसे गाद्दिखौनो लुबैयो नाथाय जोंहा एज ए जों जाथि हिसाबै बेसेबां गिदिर खहा जानो थांगासिनो दं आरो जालांगासिनोबो दं जोंहा मोना नङा मोनथाम जों एकर्ड जाबोबाय बर'फ्रा बिएसि बिटिसि बिटिआर बिनि गेजेराव जों मा मोनदों माखासे बुस्थुखौ जों नायोब्ला एसे कमेडियान टाइप ना मिनिथावथाव आरो बेबो मोनसे देरगाथाव बाथ्रा सरि क्षमा खालाम सोर हारिजों मोनथाम एकर्ड जादों बेखौ जोंनि जोंनि फिसौफ्राबो बेखौ मिथिगोन सोर हारिजों खनसेयाव एखेबारे मोनसेयाव जाया मोनसेयाव जों 3 टाइम एकर्डखौ जों बर'आ खालामनो हादों नर्थ इस्टनि बाहेराव जुदि सोरबा ट्राइबा जुदि 6-7 बार खालामदोंबा बेखौ आं आलादा बाथ्रा आं बेखौ बुंनो थाङा खिन्थु नर्थ इस्टआवहाय मोनसे हारिया मोनसे जाथिया 3 एकर्ड खालामबाय नाथाय जों बावहाय बेबो मोनसे बाख्नायजाथाव एकर्ड खालामनायखौ खिन्थु जों बे मोनथाम एकर्ड जानायाव जों मा मोनबोदों ओमफ्राय मा जों खहा खालामनानै लादों नङा होमबा थ' बिदिब्ला दिनै अदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय जायफोर दखानदारफोर ना दखान होनानै जाग्राफोर बिहारि पान्जाबि बांगाल मुस्लिम ना बिथांमोना मा बुंदों जोंनि समस्थिया दरं डिस्ट्रिक्टआव थांनो नाङामोन अदालगुरियावनो थानांगौमोन आं बुंनाय राव नङा बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनाथ' मा होनो जोंथ' दायो जोंनि जिथु समस्या जों मिथिगासिनो जोंनाव सिगाङाव मंगलदैयावमोन ओमफ्राय दायो जोंनो उदालगुरियाव नांगौमोन मोननै लकसभामोन मोननैनि भितराव जोङो मोनसेल'सो मोनबाय क'क्राझाराव जोंनाव दायो उदालगुरियाव जोंनो नांगौ जोंथ' बे दरंआव जों थांनो हाया जोंथ' बहुत उसुबिदा मोनगोन जोंनिफ्राय बेसे गोजान आरो जोंनि उदालगुरियाथ' बहुत गिदिर एरिया जोंथ' बेसिम थांनानै जोङो खामानिफोरखौ जों मावहैनो हाया बेनिखायनो जोंनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो जोंनो बे लकसभाखौ नांगौ जोंनो जोंनि बेयाव जोंहा बहुत खथि दङ
जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय जोंनि बर'फोरनि थाखाय जोंनि बर' हारि जोंनि बर'नि जाथिनि थाखाय बुहुत खथि दोङो जों बेनिखायनो जोंनो बे दरंआव नाङा जोंनो जोंनि लकेल जायगा उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो जों नांगौ बे लकसभाखौ नोंथाङा उदालगुरिनि थागिबि जानानै दरं लकसभाखौ हामजायो ना उदालगुरि लकसभाखौ उदालगुरिखौनो नांगौ आरो जोंनो मंगलदै सभाखौ जोंनो नाङा जोंनो उदालगुरि लकसभाखौ जानो नांगौ जोंनो नांथारगौ आरो उदालगुरियावनो बेखौनो बुङो आरो आं दा नोंथांमोनथ' नुनो मोनदों ससियेल मिडियाआवहायो क'क्राझार आरो उदालगुरि जानो थांबाय क'क्राझार जाना थांबाय खिन्थु उदालगुरिया गैया क'क्राझार मा बुङो बेबायदि क'क्राझाराथ' जाना थांबायसै बेनिखायनो जोंबो उदालगुरिखौ जानो नांगौ होननानै जों बुंदों आरो दरंआव जानांगौ बेनो जोंना दा जुदि दरंआ जाना थायोबा नोंथाङा बेयाव लाब लस माबा नुगोन नामा बेयाव लाब लकसन माने जोंथ' बिथिं दरंआव थांनांगौब्ला जों गुबुनखौबो सिनाय मोना बेनिखायनो जोंहा लस दोङो जोंहा खथि दोङो बेनिखायनो जों उदालगुरियावनो जानांगौ होननानै जों दाबि दोङो आरो बेखौ बिटिआर सरकाराव माबा खावलायनो सानो नामा कि दरंआव माबा जोंनि उदालगुरि जाथारनांगौ ना माबाफोर खावलायनो सानो नामा उदालगुरि जाथारनांगौ होननानै बिटिआर सरकारखौबो जों खावलायो आङो खावलायो आरो পৰাই ভাবি আছিলোঁ যে টিভিত বা বাতৰিত পঢ়ি দি আছিল যে ওদালগুৰি লোকসভা সমষ্টি হ'ব তেতিয়া আমি ভাল পাইছিলোঁ ভাল লাগিছিল এতিয়া দেখা পালোঁ যে ওদালগুৰি নহয় দৰং জিলা তেতিয়া আমাৰ অলপ বেয়া লাগি গৈছে কিন্তু ওদালগুৰি হ'লে ভাল লগা হয় আমাৰ ওচৰ হ'লা হয় বা আমাৰ কামবিলাক অলপ ভাল হ'লা হয় ওদালগুৰিত যিহেতু আমি বিটিএডি ডিষ্ট্ৰিক্টত পঢ়োঁ বিটিএডি আণ্ডাৰত পঢ়োঁ গতিকে আমি ওদালগুৰি সমষ্টিৰ কাৰণে দাবী কৰোঁ আৰু চৰকাৰক বাহিৰত কেনেকৈ যাওঁ এই আৰু কি ঠিক আছে আমি ওদালগুৰিয়ে বিচাৰোঁ লোকেলিটি হিচাপে বা আমাৰ সুবিধাৰ কাৰণে বাহিৰত যাবলৈ আমাৰ অসুবিধা আমাৰ লোকেলত হ'লে আমাৰ ভাল হয় আৰু কি সেইখিনিয়ে মোৰ ক'বলগীয়া আৰু কি আপুনি কিবা আপুনি অনুৰোধ কৰে নেকি মানে ওদালগুৰি হ'ব লাগে হ'ব লাগিছিল বৰ্তমান আমি দেখা পালোঁ শুনা পালোঁ যে দৰঙে হৈ গ'ল নাই ওদালগুৰি আমার বিরাট অসুবিধা হব বাহিৰত হলে অসুবিধা হয় আমার লোকেল হলে আমার ভাল হয় আর কি লোকেলত হলে আমার সুবিধা হয় আমার ভাল হয় আমার চাৰিওফালে সুবিধা হয় আর কি আচ্ছা আপনার তাতে কিবা লাভ লছ দেখা পাইছে নাই বিচাৰ অঞ্চলত আমাৰ দুটা হ'ব লাগিছিল কোকৰাঝাৰ উদালগুৰি কোকৰাঝাৰটো হৈ গ'ল উদালগুৰিত থাকি গ'ল আপুনি কিবা তাতে লাভ লছ দেখা পাইছে নেকি যদি উদালগুৰি নহয় দৰং হয় না উদালগুৰি হলে আমার ভাল হয় আমার সুবিধা হয় আমার লাভই হয় এইটো ক'বলৈ গ'লে বাহিৰত গ'লে তো আমি অসুবিধা পাম যাওয়া আহাও এটা অসুবিধা বা চাল চলনেরও অসুবিধা আমার লোকেলত হলে আমার বেশি সুবিধা হয় আমার ওদালগুৰি হোৱাটো আমি কামনা কৰোঁ আৰু আপুনি ওদালগুৰি বিচাৰোঁ মোৰ দৃষ্টিত কিন্তু মই ওদালগুৰি মানে লোকসভা সমষ্টি থকাটোৱে বিচাৰোঁ দৰংটো নিবিচাৰোঁ কাৰণ দৰং যিহেতু আগতেই ছেপাৰেট হৈ গুচি গৈছিল আৰু ছেপাৰেট হৈ আমাৰ ওদালগুৰি যেতিয়া বেলেগ তাক আকৌ ওদালগুৰিৰ ঠাইত দৰং দিয়া নাম দিয়াটো মই নিবিচাৰোঁ ওদালগুৰি হ'ব লাগে আৰু কি ক'ম ওদালগুৰি লাগে দৰং নালাগে আমাক আমি ওদালগুৰি বিচাৰিছোঁ আৰু আপোনাক কিয় নালাগে ওদালগুৰিটো লাগে আপোনাক দৰংটো কিয় নালাগে কাৰণটো কি আমাৰ ওদালগুৰি নিজৰ জাগাই বিচাৰিম না আমি দৰঙৰ লগত মিক্স হ'ব নোৱাৰোঁ না আমি আচ্ছা আপোনালোকে আগৰ বহুত দেখি পাই আছিলে মানে বহুত কষ্টকে মংগলদৈৰ পৰা মানে এটা ছেপাৰেট হোৱাৰ কাৰণে ওদালগুৰি বিচাৰিছিলে কিন্তু ওদালগুৰি নোহোৱাকৈ কোকৰাঝাৰ এটা হ'ল আৰু এফালে দৰং এটা হ'ল গতিকে আমাৰ ওদালগুৰি থাকি গ'ল আপোনালোকে কি অনুৰোধ কৰে আমাৰ ওদালগুৰি থাকিব লাগিব আৰু এতিয়া আপুনি ওদালগুৰি মতে বিচাৰে ওদালগুৰি বিচাৰোঁ আমি আপোনাৰ কিবা লাভ লছ দেখা পাইছে ওদালগুৰি নহ'লে আমাৰ ওদালগুৰি হ'লেতো আমাৰ লাভ লছ আমাৰ নিজে বিচাৰিম না আমি তেতিয়া চাম আমাৰ কি লাভ আছে কি লছ আছে আমি তেতিয়াহে গম পাম আমি আপুনি বিটিআৰ চৰকাৰ কিবা অনুৰোধ কৰে নেকি কিয় থাকি গ'ল ওদালগুৰিটো থাকিলে তেতিয়াহে সুধিম ওদালগুৰি হ'লেহে সুধিব পাৰিম আমি নহয় আপুনি বিটিআৰ চৰকাৰৰ পৰা কি অনুৰোধ কৰে ওদালগুৰি হ'ব লাগিছিল কিন্তু কিয় হোৱা নাই কিয় এইফালে আঁতৰি গ'ল এইফালে দৰং ফালে হ'ব লাগে বুলি কি অনুৰোধ কৰে এইটো চৰকাৰৰ পৰা এইটোৱে অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ আমাৰ ওদালগুৰি হ'ব লাগিব আমাৰ ওদালগুৰি হ'লে আমাৰ চবফালে ভাল হ'ব আৰু এইটোৱে दरं नालागे आरो दिनैनि बे बेलासे समावहाय नोंथांमोना बयबो नुबाय जोंहा जितु जोंहा डिलिमिटेसननि बयबो रायजो राजा दिनै दुखु मोननानै दङ आरो बिभिन्न राजनितिजों लोगोसे बयबो छात्र संगठन आरो जोंनि जितु अर्गानाइजेसन गासैबो दिनै दुखु मोननानै दङ उदालगुरिया जोंहा एमपि लकसभा जानांगौमोन आरो बयबो लकसभा एमपिनि जितु लिस्टखौ जों नुदोंमोन बै समावहाय जों बयबो खुसि जादोंमोन नाथाय दिनै बयबो दुखु फोरमायनायखौ नोंथांमोना नुदों थारैनो नोंथांमोना गासैबो खोनाबाय जानांगौ दरं लकसभा जायालाफानो जों उदालगुरि लकसभा जानांगौमोन दिनैहाय लकसभाया हाबनानै थाबाय दा दिनै बिनि बादैनो दिनैहाय नोंथांमोना सोर जों बर' हारिनि गेजेराव मा साननाय दं
ना जों बेसेबां गिदिर मा खहा खालामनानै लाखो बिनि आरो जों उनावहाय आरो मा गिदिर खहा जाबावगोन जोंहा सोरबाया बुंदों दिनै बिटिआरआव जोंहा गासैबो जाजोब्बाय गासैबो दंजोबो नाथाय जों दा मोनफा मोनफा नुनो हमदों लक सभाया दिनै दरं डिस्ट्रिक्टआवसो थ्रोब सोना लाबाय अदालगुरिखौ दा दिनै बेफारिफोरानो बिजनेसमेनफोरानो बुंदों अदालगुरि लक सभा समस्या थायोब्ला जोंनि थाखाय सुबिदासिन जायो दरं डिस्ट्रिक्टआव थाङोबा जोंहा उसुबिदा मानो उसुबिदा होननानै बुंदों बेफोर खोथाखौ गासैखौबो सोंजोबाखै दिनै बेफोर खोथाखौ सोंजोबनो थाङोब्ला दिनै बै सुबुंफोरा बै एथम गावग्राफ्रा दिनै बिथांमोना मा नोंसोरो सब समाय अपोजिसनाव थाबाय थानायखौ मोजां मोनो नाथाय जों बिदिखौ जोंबो लुबैया नोंथाङा जेरैबायदि सानदों नोंथांमोना जेरैबायदि बुङो जेरैबायदि खोथा बुङोना जों बे चेन्सआव गैया बे खोथाखौ जों साना जोङो गाबोन AIUDFखौबो सानगोन मिथिबाय जों AIUDFखौबो जों आजमलखौबो जोङो सापर्ट खालामगोन जोंनि थाखाय पलिटिक्सआ गिदिर नङा गिदिर प्रब्लेम नङा जों बर'नि थाखाय दा जों बर'नि थाखाय गिदिर प्रब्लेमा मा जानो फैबाय थादों दिनै सोरबा CMफोरानो मा बुंगोन जोंनि बिटिआरआव गासैखौबो मोनजोब्बाय रावबो रिजन सोदोबखौ मोनाखै अनलि जों बर'आल' रिजन सोदोबखौ मोनदों होननानै बुंबाय थायो थ' लोगोफोर आं दिनै भिडिअखौ गोबां बाथ्रा बुंबाय आरो गोबां खोथाबो बुंलाबायबाय थ' बिनि गेजेराव जुदि माबा मोनसे गाज्रि लेंगुवेज बा गाज्रि सोदोब जुदि इउज खालामदोंबा आं गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा आरो निमाहा बिनाय थाखाबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामालाफानो बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि